Hello everyone, good morning बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायनाय थालायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दुगैखां लोबखां आं खर' सुदों आरोना दुगैखां लोबखां एकदम माने आंना लान्चनि थाखायबो रेडि जाबाय आरोना ओमफ्राय आङो मोनसे खामानि नोंथांमोनजों शेयार खालामनो लादों आरोना मोनसे खामानि माने आंनि मावनाय हाबा आरो नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर बे खामानिया जाहैबाय माने आग्लायना थानाय माखासे उल खुन्दुं दंमोन थ' बेखौनो आङो माबा मोनसे खालामदों मा खालामदों बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लादों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबेनो आरोना लोगोफोर नैबेनो आङो बानायनानै जोबनायनि लामायाव फैबाय आरोना लोगोफोर आङो कमप्लिट खालामनो लाबाय बेबायदि आरो नोंथांमोनजों आङो स्टार्टिंनिफ्राय माने शेयार खालामनाय जायासै बिदिनो गरमाव टाइम पास जानायनि थाखाय आङो माखासे आग्लायना थानाय उलफोरखौ माने ओरैनो बेखार खालामनो होननानैहाय आङो मोनसे राउन्ड स्टुल कभार बानायनो होननानै बानायनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नायदो ओमफ्राय नैबेवहाय आरो आङो व्हाइट कालारखौनो होदों ओमफ्राय नैबे मेहेन्दी कालार आरोना लोगोफोर आंनि नेल पलिशजों एखे जालायबावबायसो आरोना नै बेयो मेहेन्दी कालार ओमफ्राय नैबे अरेन्ज कालार ना बेबो अबेबा खनायाव दंमोन आरोना थ' बेखौ मोननायखाय आङो माबाबाय ओमफ्राय थोआ लोमा जाबाय आरोना ओरैनो एसे माने आग्लायना दंमोन ओमफ्राय बेयो फुरा कमप्लिटलि थांनाय नङा थ' बेखायनो दोनथ'बाय ओमफ्राय नैबे मेहेन्दी कालार आरो व्हाइट कालारा दंमोन जिहेतु आं बेखौ फाख्रा सिख्रा होनाय जाबाय आरोना लास्टावहाय लास्टावहाय आंखौ फाख्रा सिख्रा होनो होननानै होबाय थ' नोंथांमोना माबायदि नुदों ओमफ्राय खोन्थाहरबानो जाबाय आरोना नै ओरैजाय बानायनांगौ दंबावो नैलाय ओमफ्राय दंबावो आरोना नैबे मेहेन्दी कालार आरो व्हाइट कालारा दंबावो ओमफ्राय नै आंना बानायनानै बिसिम सफैबाय आरोना बेखौनो आं नोंथांमोनजों एसे बानायना खिन्थानोसैलाय एसे गिदिरानो जाबाय आरोना ने मबाइलफ्राव एसे गिदिर फिसा नुयो बोरैबा लाबा बोरैबा गिदिर नुयो बे आरो बे राउन्ड स्टुल कभार बानायनो होननानै बानायदों माने राउन्ड स्टुल कभारा आंना गैया आरोखि बेखायनो आङो बानायबाय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसाबलायबाय आरोना लोगोफोर र' आं बानायनानै एसे खिन्थानि स' लोगोफोर नै बेयो मा होनो बेयो बेक साइड ओमफ्रायहाय नैबेथिं फ्रन्ट साइड आरोना लोगोफोर नैबेयो फ्रन्ट साइड नैबेयो बेक साइड कालारा बेरबाय आरोना बेरनाय नुदों आं कालारखौ एकदम माने रियेल आरो केमेरा सेम टु सेम नुदों आरोना नायदों ओमफ्राय बानायनानैथ' नैबेसिम सफैखाबाय नैबे आं एबारसो फार्स्ट टाइम बेबायदि फाख्रा बानायदों आरोना लोगोफोर माने आंनो आइडिया बानायलाबायनानै आरो आंथ' नायाखै ओरैनो आन्दाजैनो बानायदों आरोना आङो बेखौहाय ओमफ्राय नै आं दा बे दोंनैखौ बेयाव ओरै लानानै बानायलांसै आरोना आङो मोनथाम सेन होदों बेनि उनावहाय जिहेतु नैबे मेहेन्दी कालारखौ बानायखाबाय नालाय मेहेन्दी कालारखौ खुन्दुंखौ ओरै दोनथ'बाय दोननानै नैबे व्हाइटखौ लालायबाय आरोना नै लोगोफोर बिदि मोनथाम आरोना बेखौ खनथाम खालामनांगौ बानायाबाथाय बावो दे बावलायलांनोसैसोमोन आंबो ओमफ्राय दाना बे खालामखांनाय लोगो लोगो गुफुरखौ खालामखांनाय लोगो लोगो दहायनि बायदि मोनथाम सेन लादो आरोना ओमफ्राय बेनि उनाव गुफुरखौथ' खालामखांबाय नैबे मेहेन्दी कालारखौ लाफिनलायबाय आरोना नैबे आखायाव खननानै लायोब्ला एसे टाइट जायो नालाय सुबिदा जायो बानायनायाव ओमफ्राय व्हाइट कालारखौथ' नांथ'ला व्हाइट कालारा थासिगोन आरोना नै ओरै लाबाय ओमफ्राय दहायनि बायदि आरोना सेम टु सेम बिदि बानायनांगौ बेखौबो आङो खनथाम बानायगोन बे जालायबाय आरोना ओमफ्राय आरो जयै लादोलाय बेखौ 1 2 3 सेन नेक्स्ट आरो बेखौ लादोलाय आरोना सरि नैबे व्हाइट कालारखौ बिदिनो दसे टाइम पास खालामदों आरोना आङो गरम बोथोराव ओमफ्राय खालामै नै लास्ट फैबाय आरोना माने अरेन्ज कालारखौ होजाबावगौमोन ओमफ्राय आं बाबाय आरो माने फुलावबो एसे बनायनानै नायबाय आरोना आङो ओमफ्राय जासिगोन बायदिखाय माने आङो बेयावनो कमप्लिट खालामसै होननानैहाय लास्टनिखौ बानायबायानो आरोना गोबां मडेलजों बानायनो हायो गोबां डिजाइनजों बानायनो हायो ओमफ्राय आङो नैबेखौनो एसे बिदि डिजाइन गैया होननानै आं बेखौ बानायनाय जादों आरोना स'
स' लोगोफोर थारैनो नोंथांमोनहाबो बानायनो हागोन आरो ना टाइम पास माने गोजां बोथोराव बिराद मोजां आरो सान्दुं सायै सायै बानायनो ओमफ्राय दा आङो माने जेखौ गोसो जायो बेखौ खालामनो लुगैयो आरो ना बेखायनो आङो खालामबाय आरो थानो हायासै ओमफ्राय मावदावबाथाय माने मुहुनि नाङो आरोखि मावबाय थानो लुगैयो बिदि आरो ओंखायनो आङो माने फुरा दिन बिदिबो बानाया दसे दसे आरो जेनेबा टाइम मोनबा आरो ओंखाम जाखांनानै दसे बिदिनो रेस्ट लानायफ्राव दफा दफा आरोना लोगोफोर बेबायदिनो आङो बानायो आरो दसे टाइम पास जिरायनायावनो बेफोरबायदि बानायनानै स्टुल कभार गांसे दिहुननो हायोब्ला आरो माथो नांबावगौ नङा होमबा लोगोफोर माने ओरैनो थानो बायो आरोना आङो बिजि थानो लुबैयो थ' बेखायनो बिदिनो मावला बायो आरोना आङो जाबा नाथां स' लोगोफोर आङो बेखिनि सुनानै दोनथ'नो सानबाय मानो होनबा 11:30 जाबाय आरोना माने 11:30 जालायबाय थ' जोङो दिनै माने साइ स्टेडियामाव फुटबल मेट्च नायहैनो नागिरदों आरोना दुरान्ड काप नायहैनो नागिरदों थ' बेनि थाखायनो आङो बेखौ माने दोनथ'नो सानबाय आरोना लोगोफोर नै दोनथ'नोसै ओमफ्राय एसे थाब थांनो सानदों आरो माने मोजां जायगा मोननाय बायदि आरोना लोगोफोर माने गथ' गथाय लानानै थांगोन नालाय बेखायनो आरोना लोगोफोर माने मोजाङै जिरायनानै नायनो हानाय बायदि सुबिदा जिहेतु जोङो जिरायनानै नायनो मोनो बेखायनो जोङो थाब थांनो नागिरदों आरो ओरैनोथ' माने 3टानिफ्राय जागोन होनदों ओमफ्राय जोङो एसे बिदिनो जागोन लोंगोन रेडि खालामगोन टाइम नांगौ जायो आंथ' दुगैखाबाय ओमफ्राय दा जोङो थांसै आरोना दुरान्ड कापनि थारैनो भिडिअ लाबोगोन आरोना नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय थ' बेखिनि बानायनानै आङो दोनथ'बाय आङो सानो माने फुल भिडिअ लाबोनो सानो ओमफ्राय जाया आरोना दा गरम बोथोराव एकदम ब्लग भिडिअ लानोबो बोरैबा इन्ट्रेस्ट मोना जादों आरोना लोगोफोर थ' जोबखानोसै आंना बेनो जोबखासिगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय